रौतानि सासे एमसिएलए जानानै जोंनि बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' सारखौ साबायखर जासियो। बिथांनि गोजोन जिउ जों हास्थायो, खारन बिथांनि अननायावनो दिनै रौता डिग्री कलेजनि क्लासरुमनि बेबस्था बिथाङा बिल्डिं सेंसन खालामना हरनाय जादों आरो बिनिनो दिनै खुन्था गायसननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आं आसा खालामो बे बिल्डिंआ मोजां ओंखारनायनि उनाव नैबे डिग्री कलेजनि समस्या जि क्लासनि बे क्लासनि समस्याखौ एसेबाबो सुफुंनो हागोन जोंहा बेखौ मिजिंथिनाय दङ आरो आसा खालामो डिग्री कलेजआ मोजाङै मोजां इयुनाव जोंनि नैबे ओनसोलनि गोबां स्टुडेन्टफोरखौ मोजां मा होनो क्वालिटि एजुकेशन होनायाव हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौनो मिजिंथियो आरो आं आसा खालामदों नैबे ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरा बे डिग्री कलेजाव सोलोंथाइ लानायाव खुनु खम जानाय नङा। बेखायनो आङो दिनै बिटिआरनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारखौ खनसेबाव साबायखर जासियो। जोबोद मोजां सोंलु जादों नोंथांनि। जोंहा रौता डिग्री कलेज महरै जोङो 1 मे 2012 सनाव 2012 मायथाइयाव जोङो गायसनदों। जोंहा जोबोद जेंना दङ बेवहाय। रौता डिग्री कलेज महरै जोंनो नांगौ, जेराव रौतानिफ्राय माजबाट आरो उदालगुरि गोबां डिस्टेन्स जायो आरो जोंनि बे रौता हालामनि गोबां बर' न'खरफोर जेराव 80% बेवहाय बर' गथ'फ्रानो फरायो। देग्लायनि जोंनि बे फार्स्ट सेमिस्टार BA फार्स्ट सेमिस्टाराव 200नि बारा गथ'फ्रा एनरलमेन्ट जादों। टटेल जोंनाव दा 500निबो बारा स्टुडेन्टफोर दं रौता डिग्री कलेजाव। बे जोंहा क्लासरुमनि जेंनानि सायाव जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों जोंनि बयजोंबो सिबिजाग्रा मानिजाग्रा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनाव थांनानै जेंनाखौ जों खिन्थाहैदों आरो बेवहाय बिथाङा जागोन होननानै थांनाय बोसोरावनो 1 crore हरगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। रां हरनानै जोंनि बे बिल्डिंनि समस्याखौ जेंनाखौ सुफुं होनना बुंदोंमोन आरो दिनैनि दिनाव बिथांनि कनसेन्ट बायदियै रौता डिग्री कलेजनि सामलाय आफाद गभर्निं बडिनि गासिबो लोगोसे रौता हालामनि वाइल्ड वाचार साफ्रोमबो गेदेमा बिथांमोननि सहायजों आरो जोंनि UPPL दोलो बिथांमोननि नाजानाय आरो जोंनि बर' फरायसा आफादनि जथायै नाजानायजों दिनै बे अन्थाइ खाम्फाखौ जों गायसननो हाबाफारि लादों आरो लाबाय। दा बेवहाय बिथां प्रमद बर' सारा गाव बेस्थ'नि थाखाय जोंनिनो मानिजाथाव रौता समस्तिनि बिटिआरनि एग्जिकिउटिभ मेम्बार डक्टर निल सरगयारि बिथां सारखौ बे हाबाफारियाव थिनहरनानै दिनै बे गोथार हाबाफारिखौ जाफुंसार होबाय। बेनि थाखाय रौता डिग्री कलेजनि भाइस प्रिन्सिपाल महरै आं कामाख्या ब्रह्म जानानै लोगोसे रौता गुदि बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि महरै प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो लोगोसे बेवहाय नुजाथिफैनो हानाय जोंनि रौता TLCCनि चेयारमेन लोगोसे गोबां बेवहाय बिबानगिरि बिथांमोन दं, बिथांमोननोबो कलेजनि होननानै साबायखर बावबाय। आसा खालामो आंजों लोगोसे जोंहा ब्रिलियाम दैमारि लजिक फिल'सफि एसिस्टेन्ट प्रफेसर दंफायो। जों आसा खालामदों जोंनि बे बिल्डिं गायसननाया थाबैनो जाफुंसारनांगौ आरो लोगोसे जोंनि बे फरायसाफोरनो मोजां गुन गोनां क्वालिटि एजुकेशन जों होनो हानांगोन आरो जों बेवहाय प्रस्टुत दङ प्रफेसर महरै। दा बेखायनो प्रमद बर' सारनिसिम बिल्डिंखौ जाफुंसार होनो थाखाय थाबैनो बिथाङा राहा लामा लायैखौ खावलायबावनाय थाबाय। गोजोन्थों।